Ambai जों तिनि लथिन्द्र पाराव फाइजाक नरक नगुइ मानखना ब्रिज केताल सिनि तिप्रा सानि ब्रिज सिनो मनोखे एक्चुअली अमो जों अनेक दिन पर 25 बছর जापत जों ब्रिज 25 बছর प्लस 10 माने 35 सीपीएम आमालनि सिमिं सानि थाइमानि किन्तु ब्रिज मानलिया ताबो अ ब्रिज न खालायनान बागै सिनि जों ताबो उद्योग नाजाक खानाय बोसोरनि सिमिं उद्योग ना माने गे प्रोसेसिंग चलि तंगो गे तिनि तेवैसा सिनि कतरावबो विजिट खायफैखा अमो आगामी बोसोर माने 24-25 जाते अमो ब्रिज केताल बरक फुट ब्रिज मानाय जात अबनि बागै तिनि जों विजिट खायना फायजा अफिशियली इंगांगे सिनि सार संबो तंगो ब्लगियो बरबो विजिट खायनायखा गे बरक बेलाय नवा ना जाखा अमनो नुगै गे सिनि नराव नुगै मानखा सिनि लुकुराव गोसो कष्ट खाय अमनो बाइके पारखैनाय लामा हामिया कलायो गे याथेरक यारक देराव नराव नुगै माना इनके बरक पुरा जत्तो पारानि बरक मिलुय और प्राय 100 एबाव फैमिली तंगो मतैनो कानेक्टिविटी पर करबुक बाजार थांगो मतै थांगाके बयरेगि बाजार थांगो गे बेलायनो असुबिदा बरक अरनि लुकुरक नि बागै गे पारानि मुंखे तो अमो लथिन्द्र पारा सिनि रियां पारा गे यांबो सिलाराय पारा सिनि ताखु रगनो तंगो यांबो रियां रगनो तंगो यांबो रियां रगनो तंगो गे आयं दिगि थांगाके मग रगम फिनाय ते अयनो जाति फिनाय त्रिपुरा तंग फिनाय गे जों जतसे गुरि जा गे ओ गुरि जागोसे सिनि गांकाय ब्रिज सिक्रिग्रा गे ओ ब्रिज नि बागै बेलायनो नांमानि गे जों थांनाय तो विजिट खालायफैका वाइसा गे अबनि ते मोटामोटी प्रोसेसिंग ङै दंगो के अमो टेन्डारावबो बुजायाखो गे जों दाति न बुसकां 24-25 रगो नि बिसिङो न जों त्रिपुरा मथा बीजेपी आईपीएफटी सिनि तीनटा पार्टी न नायु जे अ ब्रिज न उठों गे जों मिलैनो जों खालायनाय जाते कोनो निन आनि हिनिया जा कारण अमो जत बरक न हिमनाय इंडिविजुअल कायसेपा न हिनिया गे स्कूल तो बुसकांगो स्कूल तो अबनि गाके अबनि बागै बेलायनो जों नांमानि गे तै तो कत तैनि बुं गे तो मरा तै गे तो जतनो सिउ गे अमो पुरा हाके फायो इंके अबनि तैनो बेलायनो जों नांमानिबा गे अ ब्रिज न जों दाति न जों पब्लिक न खलायरनानि बागै जों सार सनबो कयखा ते बरबो उद्योग नानाय गे जखन चिनि यागनो सरकार दङ माने जों दाति न तेबो दाति खलायनाबो जों चेष्टा खायनि हामबाय ते अरनि लुकुरावनो जों हामबाय याफनाय बर असुक हार्ड वर्क कष्ट खलायै जाया नङाखाय बर 3 दिन दरे बर अबनो 4 दिन शनिबार हयते बर सोरामलाय माने बरनो बेलायनो खाकसंमा ते